गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे इम्परटेन्ट टपिकनि सायावहाय सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। बे इम्परटेन्ट टपिकआनो जादों BTC आव मानो इभिक्सन खालामनायनि गोनांथार आरो बे समा BTC आव इभिक्सन खालामनायनि मोजां खाबु। दिनै आं बेखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। आसामनि दाब दाब जायगाफोराव दायो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय बांलादेशी मुसलमानफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारगासिनो। बेजों लोगोसेनो एसआर एबा स्पेसियेल रिभिजन खालामनायनि गेजेरजों बैसोरनि भटार लिस्टनिफ्राय नाम दाननाय एबा डिभटार्स खालामनायबो जादों। दा बेखौ नोजोर होयोब्ला BTC आवबो गोबां इलिगेलै हा दखल खालामनानै थाफैनाय गोबां मानसिफोर दं। जायफोर मानसिफोरा BTC नि 6 सिडिउल ओनसोल, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक, BGR आरो PGR हायाव आयेन बेरेखायै गोबां लोबै थाफैनो लाबाय। दा बैसोर इलिगेल इनक्ल'सारफोरखौ दा बे समावनो होखारनायनि राहा लायाब्ला फैबाय थानाय समाव बैसोरनि सुबुं अनजिमाया बांनायनि जाउनाव बैसोरखौ बे जायगानिफ्राय होखारनो हानाय नङा। बेजों लोगोसेनो BTC नि थागिबि सुबुं, स्पेसियेलि बर' हारिया बैसोरजों गादबनानै दोनजागोन। दा बे समा मानि थाखाय इलिगेल इनक्ल'सारफोरखौ होखारनायनि मोजां खाबु होननानै बुङोब्ला, अलरेडि सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टनिफ्राय नटिस हरखानाय जादों दि जुदि गाव गावनि जायगायाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाफैनाया बांबायब्ला एबा इलिगेल एक्टिभिटिसफोरा बांबायब्ला बेनि सायाव थाबैनो राहा लानो हागोन होननानै नटिस हरखानाय। बेजों लोगोसेनो भारतनि इलेक्सन कमिशनारआ एसआर खालामनोबो बिथोन हरनाय जाखादों, जेराव इलिगेल मानसिफोरनि मुंखौ भटार लिस्टनिफ्राय दानख'नाय एबा डिभटार्स खालामनाय। थिग बेबायदियैनो आसाम सरकारा इलिगेल इनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामनायनि गेजेरजों एसआरबो खालामगासिनो। नाथाय BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा BTC आव इभिक्सन आरो एसआर खालामनाय जानाय नङा होननानै बुंनाय बाथ्राया जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां। मानोना बे समाव BTC आव इभिक्सन आरो एसआर खालामनायनि जोबोद गोनांथि दं। BTC অঞ্চলৰ যিটো এছআৰৰ যিটো সমস্যা হৈ আছে, সেই বিষয়টো লৈ পেলাই BTC অঞ্চলত এই এক্টিভিটিটো নকৰিব বুলি যিটো সিদ্ধান্ত দিছে, ইয়াৰ কাৰণে আমি দলৰ হৈ পেলাই ধন্যবাদ দিছোঁ। दा हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदों, BTC आव इभिक्सन आरो एसआर खालामनाय जानाय नङा होननानै, दा बेबादि बुंनायखौ लानानै आयेन बेरेखायै BTC आव हाबफैखुमानो खाबु लानाय मानसिफोरा साहस मोनसिगोन आरो गोबां हाबफैबावसिगोन। ओरैनोबाबो सिगांनि समावनो गोबां हाबफैखाबाय आरो दायो बेनि बांसिन हाबफैबावसिगोन। मानोना दायो आसामनि दाब दाब जायगायाव इभिक्सन खालामनानै होखारजानाय मानसिफोरा BTC आव गोबां हाबफैखाबाय। दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा नोजोर बोनायनि सम फैबाय आरो स्ट्रंलि एक्सन लानांगौनि सम फैबाय। जुदि बिसोरनि सायाव दानो एक्सन लाखायाब्ला उननि समाव गासैबो मोनथायखौनो सेनानै लाजोबजागोन। बेनि सायाव जोंनि रायजो राजाफोरा सांग्रां जानांगौनि सम फैबाय। राजखान्थिखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरा गावजों गाव सोंखारिलायनायखौ गारदो। बे समाव जों खौसे जानायनिसो सम। राजखान्थिखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्ला हारिया माब्लाबाबो खौसे जानो हानाय नङा। ओरैनोब्लाबो गुबुन हारिया जोंनि खौसेथि गैयैखौ नुयोब्ला बांसिनै गादबनो खाबु लागोन। गावनि जायगायावनो गुबुन हारिजों गादबजागोन, गाग्लोबजागोन। बेनि एग्जाम्पल महरै थांनाय 19 जानुवारि खालारखालि क'क्राझारनि कारिगावआव जानाय जाथायखौनो मख'नो हायो, जेराव जोंनि सासे बर' मानसिया खास्रि बिस्रि गुबुननिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सावथाल सुबुंफोरजों बुथारजानो गोनां जादों। जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला बेबादिनो गुबुन हारिजों जोंनि बर' हारिया दाउ अमाफोर बायदि बुथारजाबाय थाखागोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर' मानसिफोरा सिरि मोननांगौनि सम फैबाय। बेबादि जोंनि दैदेनगिरिफोरा राजखान्थि मुलाम्फानि आरो गावनि पावारनि थाखाय जेबो एक्सन लानो हायाब्ला बर' हारिया जोबस्रांनायनि लामायाव फैबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।